हेल' एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय आरोबाव फिन खेबसे बयखौबो बरायबाय। स' लोगोफोर, थामनेलखौ नायनानै मिथिबाय जानांगौ जों मा खालामनो नागिरदों। फट' लागोन, रिल्स बानायगोन, माने बरिं मोनदों नालाय ओंखायनो दिनै लामायावहाय एसे रिल्स बानायनोसै, न' जिंनि लामायावनो रिल्स बानायनोसै। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों माबायदि रिल्स बानायो, एसे शेयार खालामनानै देखायगोन ना। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो। जों न'नि न' खाथिनि लामायावनो आरोना, बेयावनो बानायगोन, जेरावबो गोजानाव थाङा जोङो ना। थादो, बानायनोसै जोङो दायो, बानायनोसै। नैबे लामा जिङावनो खालामगोन जोङो, इथिं खालामगोन आरो लामायावनो। जेबो देलायाखै जोङो, सिम्पोल आरोना, लिपस्टिकल' लादों, पाउडारल' लादों, सिम्पोल बानायनोसै आरोना। नै सासेया बानायगासिनो मालाय, फै बानायनोसै थ'। मासे मोजां नुयो नोंखौ सुन्दरिनो, जि गुफुर मालाय बेहा, आंहासो गोसोम बुन्दि। थद चलो चलो रिल्स बनाती। नै लोगोफोरजों बे लामायावनो लाफैदों आरो, जोंहानि न' खाथियावनो बे लामाया, बेयावनो लादों आरो जोंना। जेबो देलायाखै जों, सिम्पोल सिम्पोल गार्ल। आरो खामबावनोसै ना, आरो मोननै मोनथाम खामबावनोसै, ओमफ्राय जाबाय। जों बहुद खालामबाय, बहुद माने बारा खालामाखै, माने सान्दुं गोसाना ओंखायनो। नै नै जोंनि गामिनि लामाया, बिफां साहा जि मोजां मोनो बेयावहाय भिडिअ खालामनो। स' नायलांबाय थादो ना लोगोफोर। फैदो फुंबिलि, सान्दुङाव खालामनि फै, सान्दुङावसो मोजां नुगोन खोमा। ओमफ्राय जों मा मा रिल्स बानायदों एसे शेयार खालामनानै देखायगोन बेयावनो लोगोफोर। मेथाइखौथ' होनो हानाय नङा, कपिराइट फैगोन नालाय, ओंखायनो बेलेग मिउजिक होनानैनो होगोन आरो जों मा मा भिडिअ खालामखो। नायलांबाय थादो जोबजासिम ना फुंबिलि। नै सासेया फुंबिलि, नै फुंबिलि आरो बेनाबो माबा दङ, इउटुब चेनेल दङ, थांनानै साबस्क्राइब खालामनानै हैबानो जाबाय। फुंबिलि दैमारि ना, जि मोजां मोजां बानायो बिनानावाबो, नायबानो जाबाय। दे होमबालाय बानायनोसै जोङो। दिनै रायलायदाव गाबोन जंखायदाव, दिनै लोगो हमदाव हमदाव गाबोन लोगो मोनदाव। गोसो थोनाय मोजां मोननाय बेफोरलाय ओरैनोसै, सोरबा लानाय सोरबा लायै बेफोरलाय थाखायोनोसै। गोसो थोनाय मोजां मोननाय बेफोरलाय ओरैनोसै, सोरबा लानाय सोरबा लायै बेफोरलाय थाखायोनोसै। नै जोंहानि माइआ हानो जासिगोन, बांद्राय मोजां जायासै देग्लाय, नै जि बोरैबा गेसें जाबाय माइयानो। नै नै एम्फौ जाबायना माबायाव गायहांनानै साननैसो थानानै एम्फौ जाजोब्बाय, ओंखायनो नै गायसननाय जाबाय, ओमफ्राय गेसें जाबाय आरो नै गेसें। नैथिंबो बारा मोजां जायासै। माइ हानाय मेचिन नेगासिनो जोंहा, मेचिनखौनो मोनाखै, बाहागो थोआखै। बेफोरनोमोन आरो जोंहानि माइआ मोनजोब्बाय, मोनजोबनायालाय हानोल' मोनाखै आरो, मेचिन मोनाखैना। नै बांद्राय मोजां जायासै। माइआनो देग्लाय बारा गैया, नङाबाथ' बोसोरै जि मोजां मोजां जायो माइआ, फिथाइ बुरजा बुरजा जायो। देग्लायनि जि गेसें, एम्फौबो अरख्लायदों एसे एसे। बेखिनियानो आरो जोंहानि माइआनो, बिथिं एसे बिथिं एसे, बेखिनियानो। दुइ बिगाल' आरोना। नै सासेया ड्रेस सोलायखांबाय, रिल्स बानायखांनानै आंबो सोलायबाय, नै जिरायनानै दं आरोना। नै सासे। सासे लाजिबाय नै फुंबिलिया लाजिबाय फुंबिलिया लाजिबाय रिल्स बानायगोन मादिमलाय मालाय बेसे मोजां मोजां बनायनो रोङा आरो रोंस्रायानो बानायनो रोङा फुंबिलिया बा बा हाय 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 रायजोफोर माबोरै दं लोगोफोर भिडिअ बानायखांनानै जों न'आव फैफिनबाय रिल्स बानायखांनानै आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ माबोरै नांखो प्लिज अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरो जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदानै नायदों प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो गाहायाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै अल खालामनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ हगारब्ला नोंसोरनियाव थाब थाब मोनो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ मानो नाया लोगोफोर नायबानो जाबाय जाबाबो जायाबाबो जि एसे हायो आङो भिडिअखौ होनो नाजागोन आरो एसे सापर्ट खालामनानै होदो आंनि चेनेलखौबो एसे थाबनो ग्र' खालामनानै हो बयबो नायनानै जाबाबो जायाबाबो बर'जों बर' अनलायलायदो आरोना लोगोफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिदिनो आंनि भिडिअखौहाय गोदान गोदान हगारोब्ला दिनै भिडिअखौ बेसिमनो दोनथ'नाय जानोसै ना स' बाय बाय।